आम भला गोल होता है क्या कभी इसका शेप ही आम है Jadi yang orange hagasnya. तो गाइस बयखौबो गोसो गोथारै बरायनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै नै जोंना दिनै ओरै थाइजौ जानायनि लाहार फाहार बिसिद्रा आरो रैसुमिया हागासिनो थाइजौ बिसोर सानैया रायलायनायाव बिजिथर' ओमफ्राय नै ओरै दं बानलु संख्रि सिनि थफसि दै गासिबो जगार लाना दोनजोबखाबाय ओमफ्राय नै बिसोर सानैयाबो खामानियाव उदायथ'वाखै बिसोरखौ दा लासैनो उदायहोगोन बिनिफ्राय नै सासेयाबो खामानियाव नांफिनबाय दायो वाव जुमा तो गाइस जों दायो लावदुमखौ खामानियाव बाथायनो हामारबाय आरो माने थालिर लायहोबाय बिखौ थालिर बिलाइ क्यों हंसता है घर पे काम करना फोटो सेंसर ज्यादा फोटो नहीं वीडियो कर रहे हम एंड गाइस ये खेती हम लोग के कॉलेज का ही है मतलब खुद के बाउंड्री के अंदर में किया है ये सब कॉलेज से हम लोग का कॉलेज देख सकते हैं इतना सुंदर है एंड गाइस लास्ट में जुमा का हालत है खराब क्योंकि झाल ज़्यादा ही खा लिया उसने आइसक्रीम हमको आइसक्रीम खाने का मन हो रहा है तो गाइस वीडियो यहीं पर समाप्त करना चाहूँगी थैंक यू सो मच फॉर वाचिंग लोगोफोर वीडियो को इयावनो दोनथ'नोसै अब्ला नोंथांमोना वीडियो को जोबजासिम नायनायनि थाखाय थैंक यू सो मच सी यू नेक्स्ट वीडियो।